गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय। दिनै नैबे हाथिजार दादगारियाव अमेननि मोनसे रिसापल प्राइमारिनि जादों। बे दिनै मेलनि गेजेराव आं बेखौनो फोरमायगोन जे थांनाय 2020 27 जानुवारियाव जिथु पिस एग्रिमेन्ट जादों। बे पिस एग्रिमेन्ट जानायाव एबसुआ बाहागो लानानै प्रमद बर'नि दैदेननायाव जिथु पिस एग्रिमेन्ट होननानै जिहेतु मोनसे रादाय जादों। बे समावनो जिथु बिसायख'थि जादोंमोन बेवहाय इसिबां धौ जानाय मोनसे आन्दलननि गेजेरजों दैदेननाय सुक्ति जानायनि उनावबो इउपिपिएल पार्टिया प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया 12 खानल' दैखांनो हादों, माने देरहानो हादों। 12आवबो बियो डाबलजों माने बेखौ माइनास खालामोब्ला बियो इउपिपिएल हिसाबै 11थाल' देरहानो हादों। नाथाय बिपिएफआ जिहेतु 15 बोसोर सरकार खालामनायनि जाउनाव रायजो राजानि खाथियाव गोबां हाबाफारि मावनाय जौगानाय हाबा मावनायनि थाखाय रायजो राजाया फोथायनानै एकर्ड जादोंब्लाबो परिबर्तननि स्ल'गाननि गेजेरजों मोनसे धौ फैदोंब्लाबो बिपिएफआ 17था देरहानो हादों। अब्लाबो बे समावहायनो जिहेतु इउपिपिएलआ गोहोम खोख्लैनो हायाखै, एबसुनि हेफाजाबाव इउपिपिएलआ गोहोम खोख्लैनो हायाखै। नाथाय फैगौ जिथु 2025नि सेप्तेम्बराव जानो गोनां जिथु बिटिसिनि बिसायख'थि बावहाय इउपिपिएलआ बिपिएफखौ फेजेननानै माबा मोनसे पजिसनाव फैनो हागोन होननानै आं सानो। मानो होनोब्ला बै समाव पिस एकर्डनि धौजों परिबर्तननि नामाव बिपिएफखौ बायदि बायदि एन्टि इनकाममेन्ट्स फोसावनानै बिथांमोना स्ल'गान खालामदों। अब्लाबो बिपिएफआ 17था देरहादों। आरो एबार जोङो 17थानि बादै 2025नि सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थियाव जोङो 26निफ्राय 27थासिम देरहानानै जोङो सरकार खालामगोन, बियो खाथां। मानो होननानै बुङोब्ला इउपिपिएलनि मानसिफ्रानो बिथांमोनानो दैदेनगिरिफ्रानो मिथिगौ सानजा सोनाब सा खोला दिनै बिपिएफनि धौआ माबायदि जाबोदों। सानफ्रामबो हाजार हाजार जयेन जादों, सानफ्रामबो हाजार हाजार गुबुन गुबुन दलनिफ्राय बिपिएफआव जयेन जाफैदों। बे हिसाबै बिपिएफआ निस्सय जोङो जेबो सानाखै। आरो खाम्फा बरगयारि बिथाङा 14 नम्बर चिरां दुवारनिफ्राय बिथाङा बिपिएफनि जिथु बिजाथि जाबाय थायोमोन, बिथाङा जिहेतु 15 बोसोर बिटिसिखौ सालायदोंमोन डिप्टी चिफ हिसाबै, बिथाङानो लुखांदोंमोन, बिथाङानो बानजायदोंमोन बे ओनसोलखौ। नाथाय बिथाङा हरखाबै मा खारनाव बिथाङा इउपिपिएलआव थांखो जों बेखौ बुजिनो हाला। बयहाबो डेम'क्रेटिक अधिकार हिसाबै बिथाङा थांबाय, जों बेखौ बुंनो थाङा। नाथाय खाम्फा बरगयारि सारा थांनायनि उनावबो नाथाय दिनै बे 14 नम्बर चिरां दुवार जिथु समस्ति बिटिसि समस्ति बियो दिनै खम जायाखै, बिपिएफनि धौआ खम जायाखै। एबार बिपिएफनि जिथु जनमुखि बियो बारानिफ्राय बारा जादों। दिनैबो बिदिनो जों नुदों, मैया दाख्लैबो आरो उनावबो बारानिफ्राय बारा जागोन। एबार जोङो 4000 बारा डिफारेन्सआव जोङो चिरां दुवारनिफ्राय जोंनि बिजाथिया देरहानानै फैगोन। जोंनि समस्तिनिफ्राय बिजाथि हिसाबै सायख'नाय जायाखै। मानो होननानै बुङोब्ला मिरु बिपिएफनिफ्राय मोनसे सानखानाय आरो थांखि दङ। बियो जाहैबाय जोंनि बिपिएफनि आफादगिरि मानगोनां आगुनि बिटिसिनि श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथाङानो बे बियाबाव बे समस्तियाव दारायनो बुंनायखाय दिनै रायजो राजाफ्रा गोसो होनानै हाग्रामा महिलारिनि बिजाथिखौ वेलकाम खालामनानै हांख्रायनानै दिनै रायजोफ्रा एकदम लोब लोब फैसिनदों। बेनिखायनो जोंनि बिजाथिया हाग्रामा महिलारियानो जायोब्ला देरहानाया अनाबायज्य हिसाबै जोङो बांसिन भटआव जों देरहागोन होननानै जों मिजिंथिदों। आरो दिनै रायजो राजाफ्रा एकदम सानफ्रामबो हर सान बे ओनसोलनि रायजोफ्रा एखेबारे खुसिजों हाबा मावगासिनो दङ। रायजोनो बेसेबां जौगानाय लाबोदों लाबोआखै रायजोआनो निस्सय खोन्थागोन। दा टटेल इउपिपिएल हिसाबै बेसेबां जाफुंदों जाफुङाखै दिनै बिटिसिनि रायजो राजा आरो बिटिसिनि बायहेरायाव थानाय रायजो राजा गासै माने नोगोरारियानो दिनैहाय नुदों आरो फोरमायदों जे इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेबो मावफुंनो हायाखै। आरो मोनसेनि उनाव मोनसे गासिबो मिशन भिजन गासिबो खोथाल' होदों आरो मोनसे मावफुंनो हायाखै। दफाफोरनि मोनसेबो फोरमायनो आन्था फोरमान होनो आन्था आसि थुनानै खोन्थानोबो दिनै बिथांमोना मावफुंनो हायाखै होननानै गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जों खौराङाव नुयो आरो रायजो राजाफ्राबो बेबायदि फोरमायदों। जोङो दिनैहाय बिपिएफनि जानानै हाथिजार ओनसोलाव जोंहा लोब लोब
रायजोफ्रा फैगासिनो दङ आरो जों सिगांनि 15 बोसोरनि 17 बोसोरनि BPFनि दिनाव जोङो खमथा जेरै सोलिबोदों जौगानाय हाबाफारि मावबोदों जों बेबादिनो मावलांगोन। बेखायनो फैगौ सेप्तेम्बरनि बिसायख'थियाव जोंनि बिजाथि जाया जागोन जों जायखौ सानदों हाग्रामा महिलारि सारानो बिजाथि जायोब्लाबो आरो जों बिथांखौ गोबां भटआव देरहाहोगोन। बेनिखायनो जों खुसिजों दिनै स्ल'गान होनो सानदों जय BPFनि जय BPFनि जय हाग्रामा महिलारिनि जय।